खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गसाइगावनिफ्राय मोनसे गिदिर रादाब गसाइगावनिफ्राय लाना फैदों मोनसे संखिनाय आरो दुखुनि रादाब गसाइगावनि बांलाबारि मदाथि दैमायाव ना हमनाय समाव गोमादों सानै हिनजावसाया नंगौ गसाइगावनिफ्राय बे दुखुनांथाव आरो समखिनाय जाथाय मैया एबा समबारखालि जादों बे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाया जाउनाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों जाथायखौ लानानै मख'नो गोनांदि माखासे गथ'फोरखौ लानानै दैमायाव ना हमनो थांदोंमोन सानै हिनजावसा गथ'साया मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सानजौफु समाव ना हमखांनानै दैमायाव दुगैनाय समाव जायो बे दुखुनांथाव आरो संखिखांनाय जाथाया दुगैबाय थानाय समाव हरखाबै दैमानि गोथौ फारसे थांना गबोदों होनना मिथिनो मोननाय जादों सानै हिनजावसाखौ जाथायनि उनाव जायगानि रायजोफोरा थाबैनो रैखाथि हाबाफारि जागायो रायजोफोरनि हेफाजाबाव आरो एसडीआरएफ दोलोनि हेफाजाबजों 9 बोसोर बैसोनि ईशा मार्डिखौ बोखांनो हायो आरो फाहामथायनि राहा लायो नाथाय थैनायनि खौरां फोसावो डक्टरा उनाव पस्टमर्टेमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो ईशा मार्डिखौ फारसेथिं रतन मार्डिनि फिसाजो 6 बोसोर बैसोनि बिउटि मार्डिया दासिम गोमानानै दं आरो बे समाव गोमानाय हिनजावसाखौ नायगिरनो थाखाय तुलसिबिल पुलिस बिफान आरो एसडीआरएफ हानजाया गोख्रोङै नाजागासिनो दं जाथायनि सायाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबदों आरो बे समाव फिन फोरमायबावोदि गसाइगावआव ना हमनो थांना सानै उन्दै हिनजावसानि जिउ खहा मैया सानजौफु समाव जायो बे दुखुनांथाव आरो समखिनाय जाथाया थैनाय सानै हिनजावसाफोरा ईशा मार्डि आरो बिउटि मार्डि नाथाय बिउटि मार्डिखौ दासिम बोखांनो हायाखै आरो बे समाव गोमानाय बिउटि मार्डिखौ बोखांनो थाखाय रैखाथि हानजाया गोख्रोङै नाजागासिनो दं যোৱাকালি 11 তাৰিখ অনুমানিক 12 মান বজাত আমাৰ বাংলাবাৰী গাঁৱত এই মুদাতি নদীত এটা আকস্মিক দুৰ্ঘটনা ঘটে ঘটনাটো হ'ল যে আইতাৰ লগত 3জনমান শিশু ছোৱালীয়ে শিশুসকলে মাছ মাৰিবৰ কাৰণে গৈছিল তাতে হঠাৎ এই 3জনৰ ভিতৰত দুজনী পানীত ডুবি মৃত্যুমুখত পৰে এতিয়ালৈকে এজনক পোৱা গৈছে তথাপি পোৱা গৈছে মানে মৃত্যু অৱস্থাত পোৱা গৈছে ঈশা মাৰ্ডিক মৃত্যু অৱস্থাত পোৱা গৈছে আৰু আনজনী বিউটি মাৰ্ডিক এতিয়ালৈকে পোৱা হোৱা নাই মই এখেতৰ ওচৰত ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি আমি জনাওঁ যে যাতে সিহঁতে ভালদৰে উদ্ধাৰ অভিযান চলায় আৰু যাতে সিহঁতে উদ্ধাৰ কৰে সেইটোৱে মই আহ্বান জনাওঁ যাতে এছডিআৰএফে উদ্ধাৰ কাৰ্য চলায় সিহঁতক উদ্ধাৰ কৰে এইটোৱে মই ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি আমি দাবী জনাওঁ বা চৰকাৰলৈ এইটো আহ্বান জনাওঁ যাতে এই দুখীয়া পৰিয়ালকেইটাক যাতে এই দুৰ্ঘটনাত যাতে সিহঁতে সাহাৰ্য আগবঢ়ায় যিহেতু তেওঁৰ শিশুকেইটাক মৃত্যুমুখত পৰিছে যাতে এই দুখীয়া পৰিয়ালৰ দুখীয়া পৰিয়ালে যাতে সাহাৰ্য পায়